दिनैबो आं सानफ्रोमबोनि बादिनो फुङाव सिखारनानै तेतलायाव दै सोना लानानै न'नि फारसे खनाखै ओंखारबोबाय मोखां सुफैनो थाखाय। बेनो हुदा जालांबाय। न'आव फिसिनाय उन्दै सैमा लुसिया आंनि सिखारनायजों रंजाफाना गेलेनो आंखौ हांख्रायदों। बेसेबांथि अनथाव हनै। फुंनि साहा कापसे लोंना बेजोंनो दसे थाफानोसै नोंनि आं। मुङा मालै लुसिना? लुसि। दिनै आंहा बेंकआव थांनो लागा थानायलाय फुंनि ओंखाम जासे जानानै ओंखारलांनायसै आं सिमला बाजार फारसे। थांनाय लामायावनो सानफुनि खाजानि थाखाय ना मासे बायखानायसै आं गोगोम जानो थाखाय। जेब्ला आं सिमला बाजारनि SBI बेंक मोनहैदोंमोन अब्ला बेंकआ खुलिथ'वाखैमोनानो। बेनि थाखायनो आं बाजार फारसे थाबायहैनो थाखाय आगान सुरलांनायसै। थालिरखौ नुनानै जानो लुबैनानै आखासे बायना लाबोफानायसै आं। बेबादिनो दसे थानानै बेंकनि खामानिया जाखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिननायसै आं। दिननि बे सर्ट भिडिअआ बेखिनियावनोसै। गोबावथार जाबाय भिडिअ बानायैया, मानोना भिडिअ बानायनो थाखाय जस जायाखै बा गोसोआ हांखुर जायाखै, बेनिखायनो आं बानायथाराखैमोन। आरो एगजामफोर जादोंमोन नालाय बेनिखायनो बानायाखैमोन, नाथाय एगजामाबो जोब्बाय। दा बेनिखायनो आं एसे भिडिअ बानायफिननो थाखाय नाजादोंमोन। स' नायनोसै बोरै जायो। दा दिनै बे भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।